बावबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थ' दहायनो फैनाय जोङो बिथांमोना आंखौ मोसानो होआखैमोन दा मोसानो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो मानि थाखाय बांसिन गोजोननाय मोनदों होनोब्ला मोसानाया मोनसे एक्सारसाइज बायदि नङा होमबा थ' मोदोमाबो एसे खमायगोन नायनो समायनासिनबो जागोन बेखायनो आरो लोगोसे आसा खालामो नोंथांमोननि गोसोखौबो आङो एसेबाबो आउट अफ 10 1% बाबो आं नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होनो हागोनखौ आं मिजिं थिदों गोजोन होनो हादोंना साबायखर बेबायदिनो अनबाय था जेब्लायबो बुरिबाय होननानै अननाया खम दा खालाम दे थ' आसा खालामो इयुनावबो बिब्दिनो नोंथांमोननि जायगायावहाय नबदिहिरा बे ओनसोलाव बे जायगायाव फिन खेबसेबाव बा सानख'नो हायै फैनो मोनगोनखौ आङो आसा खालामबाय नोंथांमोना बयबो अननाय होबानो जाबाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो खालामाखै उदालगुरिनि नालाय ओंखायनो रायलायनाया एसे बेलेग जायो आरो खालामदोंना साबायखर बयनिसिमबो दे थ' नोंथांमोना जोब्बाय दा सान दानो थांथ'नो नाङा दिनैनि गोथार दिनखौहाय गाजा गोमजायै आरोबाव जोंनि मुंदांखा खनगिरि बिथांमोनबो दंबावो मेंनानै माथोआनो जायोआनो थ' नोंथांमोना बयबो मोसानांगौ दानो थांथ'नो नाङा दे साबायखर